खुलुमबाय स्टुडिय' दं आङो राकेश रामसेर बे समाव बिटिसि ओनसोलाव राजखान्थियारिनि मोनसे बारहावा बारबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो खायसे बारग' एनडिबि बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों जे बे समाव जों बाध्य जादों गुबुन मोनसे राजखान्थियारि दोलो बिटिसि ओनसोलाव सोरजिनो थाखाय जाय बिथांमोना बिटिसि ओनसोलनि थाखाय आरो बिटिआर हालामनि थाखाय खामानि मावनो हानाय मोनसे राजखान्थियारि दोलो बे राजखान्थियारि दोलोखौ जोङो गायसननो थाखाय थांगासिनो दं होननानै बारग' एनडिबि खायसे बारग' एनडिबिफोरा बे समाव बुंथिदोंमोन आरो राजखान्थियारि हानजा दानो थाखाय थियारि जादों होननानै बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों बे समाव बारग' एनडिबि खायसे दैदेनगिरिफ्रा गोदानै राजखान्थि हानजा दानो थाखाय थियारि जानाय बाथ्राखौ लानानै बिटिसिनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे बे समाव दिनैनि थासारियाव बेफोरबायदि गोदान राजखान्थि हानजा दानानै माबा मोनसे जे खालामनो हागोन बेखौ आं नुहुराखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै आरो बिथाङा बुंथिदों जे बिथांमोना बारग' एनडिबिफोरा मा साननानै आरो माबे जाहोननि थाखाय बिथांमोना बेफोरबायदि दानो नागिरदों बेनि सायाव आं बाथ्रा बुंनो हाया मानोना बे समाव आं जेबो मिथियाखै आरो बे समाव बिथाङा बुंथिबावदों जे बिथांमोना जाखिनि थांखि लादों बे थांखि लानायाव आथिखालनि समाव दानि समाव बेफोरबायदि लायोब्लादि माबा मोनसे जागोन बा गोहोम गोग्लैगोन बेनि थाखाय बा बेफोरबायदि बाथ्रा आं नुहुराखै होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिनो बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा खुगा बेखेवदों जे जाय बिथांमोना बारग' एनडिबि बिथांमोना जे गोदानै मोनसे राजखान्थि हानजा बिटिआर ओनसोलाव गोदानै राजखान्थि हानजा दानो नागिरनाय बे नागिरनायनि सायाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ खुगा बेखेवदों बिथाङा बुंथिदों जे आथिखालनि समाव दि गोदानै राजखान्थि हानजा दानानै जे माबा मोनसे खालामनो हागोन बेखौ आं नुहुराखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे बिथांमोननि बाथ्रा गावसोरबा मा एजेन्डा लादों बे बिथांमोननि बाथ्रा बेखौ आंथ' बुंनो हाला किन्तु दानि समाव बेबायदि गोदान राजखान्थि दोलो दानानै मायबा मोनसे खालामनो हागोन आंथ' बेखौ बुजियाखै दाबो हाग्रामा महिलारिया दाबो बुंबाय थादों जे चन्दन ब्रह्म खाम्फा बरग'या फैबाय बिथांमोना माने दायो डेपुटेसनावसो हरदों होनना हाग्रामा महिलारिया बिनिख्रुइ आरो मा साननो हानो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखिनिनो बिनि लिमिटा साननायनि दा बेखिनिनिख्रुइ आरो बारा हाग्रामा महिलारि बिथाङा साननो हागोन होननानै आं साना आरो बिनिखायनोथ' दिनै रायजो राजाफ्रा सोलायदों रायजो राजाल' सोलायदों बे नङा बिथांनि दोलोनि मानसिफ्राबो बिथांखौ नागारनानै बिथांनि दोलोखौ नागार थांनो गोनां जादों दा नंखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव जिखिनि रायजो राजानि खामानि मावनांगौमोन बेखौ नांगौ बायदि मावनो हायैया जोंनि थाखाय जथेस्थ' खहा जादों आरो जोङो मार्च दानाव बिथांनि 17 बोसोर खामानि मावनाय जोंनि 4 बोसोर जालांबाय कमप्लिट खामानि मावनाय आरो बिथांनि 4 बोसोराव मा जादोंमोन जोंनि 4 बोसोराव मा जादों बे गासैनिबो मोनसे एनालाइसिस होनो थांगासिनो दङ